kirti sing jawana bo mari wo bo dinai bo mari wo bo dinai kami para nini nago mata ki BJP Tipramotha IPF जिंदाबाद BJP Tipramotha IPF जिंदाबाद BJP Tipramotha IPF जिंदाबाद ताकलाय लोकसभा भोट दिनाय मागै संसाबो न भोट दिनाय ताकलाय बो मारि वो भोट दिनाय बो मारि वो भोट दिनाय बोला बोला भारत माता की जय श्री राम बबन बिसिंति हिमलाय सागने जों दिनै बोसकानि लोकसभा निर्वाचनतै जों पाराय जों दिनै प्रचार खाइ दङ सिनि 26 आश्रामबारि 33 एवं 32 बुथ नम्बर जों पाराय प्रचार खाइ दङ तामनिगे जों बीजेपी एवं तिप्रामथाते आईपीएफ प्रार्थी सिनि कीर्ति सिंह देबबरमान बोसकानि लोकसभा जों गोबां बुथ बाजिति रखनानि बागै जों दिनै पारा प्रचार खायो बबा हायना हारमुं जे बोसकांगो कीर्ति सिंह देबबरमान जे कप्लाय गोबां बुथ बा खेरि होय लोकरनि हामखराय बबा हाय तबनाय जों नायदि संगठन साइमानो जे बोसकांगो जे बीजेपी सरकार तामो सामं खाइतों त्रिपुरानि नायदि सिनि बीजेपी सरकार फाइमानि परे विभिन्न जागा जों देबो हाइवे दंग ते सिनि बिसिरबा सिनि त्रिपुरा सानि उन्नयन नं दं नायदि जों नाम सीपीएम नि आमाल जों 25 बोसोर जों तामो नुखा 25 बोसोर जों नुखा जे सिनि त्रिपुरा सानि कुनो उन्नयन सिनि राजबंश अफ दि सीपीएम सरकार जों सुकुमाय रहका ते सिनि सरकार फाइमानि परे जों राजबंश न साइतो सिनि त्रिपुरा सानि विभिन्न समस्या समाधान जों माने जों मानथायबो मानै दङ तामगे जों एग्जाम्पल नायदि 25 बोसोर 75 बोसोर रंबै जों दाबो सिनि त्रिपुरा साना सुकुमानि तिनि बीजेपी सरकार फाइमानि परे सीपीएम तंफ्रु रवीन्द्रनाथ ठाकुरनि मुंगै एयारपोर्ट खाजानाय तंमानि आबो उंगली आता सरकार फाइमानि परे सिनि बिप्लब देव कुमार जी मुख्यमंत्री तंफ्रु आबनो जों महाराजा वीर विक्रम किशोरनि मुंगै एयारपोर्ट खायरिका आबो कुनो तो सिनि त्रिपुरा सानि बागैनो काहाम बीजेपी सरकार सिनि त्रिपुरा सानि बागैनो काहाम खायदों बोले एयारपोर्ट खायरिका दाबो डॉक्टर मानिक साहा सिनि सीएम उंमानि परे नायदि सिनि कामान चमुनि सीपीएम नामला कामान चमुनि रक्तम तमनो ओ कामान चमुनि रनो हातावै ताबो सिनि महाराजा वीर विक्रम किशोरनि मुक्ति रग रिजागै आबन ताबो महाराजा वीर विक्रम किशोर देबरमानि कैसे चमुनि हिनि जों सिनि जागो आबो कुनो बीजेपी नि सिनि त्रिपुरा सानि बागैनो काहाम खायदों बोले ना सिनि डॉक्टर मानिक साहा सिनि काहामनि बागैनो खायदों ते आबो सिमिया पाराय जों दाउ नायदि सिनि सरकार फाइमानि परे विभिन्न बरनि समस्या समाधान दङ सिनि एरिया हाइ जागा रगनो मिनि दीप दियल रक मिनि DWS होइते सिनि कतर साप्लाइ रक खायदों आबो तो सिनि त्रिपुरा सानि काहामनि बागैनो खायदों बोले ना तो अबन तिनि जों बोसकांगो सिनि 26 आश्रामबारि निंगै सिनि 33 एवं 32 जों बुथ गोबां खाय जितिरि रहनाय सिनि कीर्ति सिंह सिनि आबन नाहारमुं तिनि जे एता जों पाराय प्रचार खायमानि तिनि बदल तै नं हिमबो तखिम सुतो बीजेपी सिमदाना सिनि 26 आश्रामबारिनि 33 एवं 32 बुथ सिनि जेदारा बीजेपी कार्यकर्ता तुइनो जों तिनि ओ पाराय प्रचार जों तिनि रेली खाय दङ औरते तिप्रामथा बा आईपीएफ ति बदल गरै मिलि जानि बिसिङा नेक्स्ट टाइम बरक बाय मिलि खाय तिनि बरकनि मियाव खायपेगे जों तिनि सिनि पार्टीनि जों नेक्स्ट टाइम बरक बाय मिलि बै तिप्रामथा बीजेपी आईपीएफ ति मिलि जों नायथकाय प्रोग्राम खायनाय जों बोसकांगो जों लोकसभानि इलेक्शननि सिगां जों तेबो पाराय बरक बाय मिलि प्रचार खायनाय निनि सिनि मुं आनि मुं गै सुतमर देबरमा आं जनजाति मोर्चानि स्टेट मेम्बर प्लस प्लासिगर आर डेभलपनि भाइस चेयरमैन